खारखुमानो आंहा थावनि गैला। बबेयाव थागोन, बबेयाव गोजोन होगोन बे आंनि खरलबसे जिउखौ? माथो हनै जेरावबो गोजोनखौनो नुहुरलिया। थागोन आं बबाव बे आंनि मोजोमसे जिउखौ लानानै? माथो हनै जेरैथिंबो उदखारनि बानासो। बेयाव थां बेयावबो उदखार, बैयाव थां बैयावबो हनै। थावनि गैला आंहा जेरावबो हान्थिनो। गाव गावनि मोजोमसे जिउखौ लानानैब्लाबो गोजोननाय गैला। बिमा बिफाया फिसा दं होननानै देरगानो हाला। आय' बेनोना दानि डिजिटेल मुगाया। बे डिजिटेल मुगाया सफैनानैब्लाबो हनै गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिनसो जाबोदों। गाज्रि हाबा मावनाया बारानिफ्राय बारासिनसो जाबोनो हमदों। गाव गावनि न', गावनि लांगोना, गावनि जायगा, बेयावनो माथो हनै गिख्रंथावसै। बबे थावनियाव थाबावगोन आं? खारखुमानो आंहा थावनि दं दा? खारखुमानो आंहा थावनि गैला। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।